a valuable speech by Vaishnav on inauguration of Sifung Sorghum Studio. Thanks. Sifung Sorghum Studio Samba and Lalaniha Yoji Halambe. 이 사회에서 너네 알전이 다가 좀 그전 만든 네 이니 엠관서로와 이 व्यवस्था를 안 하네 이니 아간 술된 이니 다가 좀 사회पर बाउंड्री रेगुलेशन भी आबोनी डाले 엠관서 보르니 डाले बहु गथ'फोरा मोनसे बक्रिजा जागोन आरो आं बेखौ खावलायहरदों जाहाथे गासिबो जों बर' सुबुंफोरा बेखौ शिक्षा दीक्षा लानायनि थाखाय बेयाव फैयै फैयै हेफाजाब होनानै जिहेतु सोलोंनो गोनां बे सोलोंथाइ साननानै बेयाव फैनानै लागोन होननानै आं खावलायनाय जाबाय।